सोलोंथायारि जांख्रिखांनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै गोलाव साइकेल हानजा सुरनाय हाबाफारि लादों। दिनैनि बे साइकेल हानजा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवना होयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो नेहाथारि दिनेश ब्रह्मआ। दिनैनि साइकेल सालायनायनि थांखि आरो नोजोरनि हाबाफारिनि गेजेरजों सोलोंथाइ लानायाव जोंनि फरायसा फरायसुलि आरो दिथागिरिफोरखौ सांग्रांथि होनो नाजानाय। बे साइकेल हानजा सुरनाय हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि धरणी बर' आरो खाग्राबारि दख'र एबसुनि आफादगिरि अजित बर', खाग्राबारि दख'र एबसुनि नेहाथारि बड'सा दैमारि लोगोसे गोबां मेलेमजिबि समाज सिबियारि फरायसा बिथांमोना बाहागो लायो। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो नेहाथारि दिनेश ब्रह्मआ बेफोरबादि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गोबां फरायसा फरायसुलि आरो दिथागिरिफोरा सांग्रांथि मोनगोन होनना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। उदालगुरि जिल्लानि मोनसे गोख्रों दख'र आफाद जायखौ खाग्राबारि दख'र दुलाराय बर' फरायसा होननानै मिथियो आरो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि बड'फा गोजौथियारि सोलायनाय मावथांखि आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइखौ मोनसे जांख्रिखांनाय हिसाबै जों लादों। बेखौ सोलोंथाइनि जांख्रिखांनाय जि जोंनि मावथांखि बेखौ बिथा खालामनानै बिथांमोना दख'रानि सिङाव थानाय मोन 45 गामियाव बिथांमोना साइकेल हानजा सुनानै आथिखालाव बर' समाजाव नुजानाय माखासे जेंना बे जेंनाखौ लानानै रायजो राजाखौ फोजाखांदों, रायजो राजाखौ बिथांमोना मिथिहोदों आरो बे थांखियैनो बिथांमोना साइकेल हानजा सुनाय हाबाफारि लादों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा फोथायो जे बर' हारिखौ जों जौगाहोनांगौब्ला आथिखालाव बर' समाजाव जि नुजानाय गाज्रि थासारि जों नुदों आथिखालाव जोंनि लाइमोनफोरा जौ जुवा ड्राग्सफोरजों गफबनानै दङ। दा बर' हारिया जुदि जों दावगानांगौब्ला जोंनि लाइमोनफ्रा जायफोर कलेजाव फरायनाय, जायफ्रा इउनिभारसिटियाव फरायनाय, जायफ्रा स्कुलाव फरायनाय बिथांमोना लेखा फरायाव मोजां गोसो होनांगोन आरो जोंनि जायफोर समाज बेंगिरि बिथांमोना समाजखौ फोसाबनांगोन। आरो जों नुदों आथिखालाव ससियेल मिडियायाव जों गोबां नुदों जोंनि आइजोफोरा जायफ्रा हाबा जानाय गथ' सानै दङ, जायफ्रा लाइमोन गोजानाव फरायनाय बिथांमोना मा खालामदों मिस कल जानानै माने गुबुन हारिजों खारफालांनाय बेफोरबायदि थासारिखौ जों नुदों। आरो बेल' नङा, जोंनि समाजाव गोदोनिफ्रायनो खोमसि फोथायनाय दङ। दा बे खोमसि फोथायनायखौ गैया खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों नाजादों आरो जोंनि जि बड'फा गोजौथियारि सोलायनाय मावथांखि आरो बे मावथांखियावनो जोङो गासै गामि गफानिफ्राय लानानै जों सोलोंथाइनिसिम माने बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बर' हारिखौ मोनसे गेरेमसा माहारि दानायनि जे सिमां नुदोंमोन बे बिथांनि सिमां जे आद्रा जाबाय, बिथांनि सिमांखौ आद्रा सिमांखौ जों मोगथां महर होनो थाखायनो बिथांनि मुङैनो 2018 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादा जों बे बड'फा गोजौथियारि सोलायनाय मावथांखिखौ जों लादों आरो बेवहायनो गामिनि माइ गायनाय दुब्लिनिफ्राय लानानै समाज फोसाबनायनिफ्राय लानानै जोङो स्कुल कलेज इउनिभारसिटि फरायनायसिम सोलोंथाइ लानायसिम जों गासिबो दङ। ओंखायनो बर' हारिया दावगानांगौब्ला जोङो सोलोंथाइनि बिथिङाव जों दावगाथारनांगोन। जायफोर जोंनि साख्रि आवलाफोर दं बिसोर साख्रि मावनायजों लोगोसे बर' हारिखौ फोसाबलांनांगोन। जायफोर आबादारि मावो गामियाव बिथांमोना आबादखौ मोजां मावनायजों लोगोसे बर' हारिनि रांखान्थि हालोदखौ बिथांमोना जौगालांहोनांगोन। आरो जायफोर समाज फोसाबगिरि दङ बिथांमोनाबो गामिनि जि गेना गोरोन्थि समाजाव थानाय बेखौ फोसाबनानै बर' हारिखौ जोङो दावगालांहोनांगोन। आरो जोंनि जायफोर आइजो बिमा माहारि दङ बिथांमोना गथ' गथायखौ जोथोन लानायजों लोगोसे गथ' गथायखौ मोजां सोलोंथाइ होनानै मोजां आखल आखु दानानै बिथांमोना जोथोन लानांगोन। जों सानो दुलाराय बर' फरायसा बेबायदि जुदि बयबो जोंनि समाजनि बयबो सेक्सननि जोंनि सुबुंफ्रा जुदि बयबो जुदि जोथोन लायोब्ला बे बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जि बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानाय बेयो मोगथां महराव जों जाफुंगोन होननानै फिन जोंनि खाग्राबारि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै प्राय 500नि बांसिन सुबुंखौ लानानै प्राय 50-60 किल'मिटार गासै मोन 45 गामियाव बिथांमोना दिनै साइकेल हानजानि गेजेरजों रायजो राजाजों सावरायदों, रायजो राजाखौ खावलायदों जे बर' समाजखौ जों दावगाहोनोब्ला बयबो जोंनि साफ्रोमबो सुबुंफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि मावथांखियाव मदद होनांगोन होननानै बे हाबाफारिखौ लादों। आं बिनि थाखाय खाग्राबारि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि गासै मावथि बिथांमोनखौ आं साबायखर बावदों। दिनैनि दुखुनि बाथ्रा आथिखालाव जों नुदों
फोरोंगिरिफ्राबो जोंनो फोरमायो मानोना जोङो फैबाय थानाय 6 बोसोराव जों सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइखौ मोनसे जांख्रिखांनाय हिसाबै जों लादों आरो जोङो बे बेलाखौ लानानै बर' बिजोंखौ जों फोथांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर' थुनलाइ आफादजों जोङो लोगो नांनानै जों खामानि मावबाय थादों। जेब्ला जों स्कुल कलेजफोराव जोङो फरायसाफोरजों लोगो हमो जोंनो फोरोंगिरिफ्रा फोरमायो मारै फोरमायो जायफ्रा 9, 10, 8 फरायनाय बर' बिजोंनि फरायसाफोर दं बिथांमोना मा खालामोनो मोनसेबा मोननै क्लास लानानै क्लासखौ एंगारनानै थाङो। That means जोंनाव मायो दानि आथिखालनि फरायसाफोरा ससेयावनो बिथांमोना फरायनायखौ गारनानै बिराद ड्रप आउट जादों आरोखि। चिरां जिल्लानि रिपर्ट बायदिब्ला प्राय 28% माने 100आव 28 जना लेखा गारबाय ड्रप आउट जाबाय। जोंनि उदालगुरि जिल्लायावबो जोङो प्राय बिदिनो 25 to 30 माने शतांश जोङो जौखोन्दो जों नुनो हायो। दा जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों बेखौ नुनानै बिराद गिदों मानोना मोनसे हारिया दावगानांगौब्ला सोलोंथाइ बिथिङाव दावगानांगौ आरो सोलोंथाइ बिथिङाव दावगाब्लासो बर' हारिया दावगागोन। ओंखायनो बै ड्रप आउट जानाय मानि थाखाय ड्रप आउट जादों बिथांमोननि ड्रप आउट जानायनि जाहोना मा बेखौ लानानै जों फोरोंगिरिफोरजों सावरायलायदों जोङो दिथागिरिफोरजों सावरायलायदों जोङो फरायसाफोरजों सावरायलायदों आरो बे बिथिङाव आं सानो बयबो रायजो राजा आरो बर'नि गौथुमफोरा जुदि दुलाराय बर' फरायसा आफादखौ जुदि जोंखौ मदद होयोब्ला आं सानो बे ड्रप आउट जानाय जि हार जोंनिया खमायलांगोन आरो सोलोंथाइनि हारा दुलाराय बर'फोरनि गेजेराव बांगोन होननानै जोङो मोनसे मिजिंथिनाय दङ। नैबे समाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा 2002 मायथाइनिफ्रायनो जोङो सोलोंथाइनि बिथिङाव जों खामानि मावदों आरो जोङो बै 2002 मायथाइयाव जों मोनसे सेन्सास खालामदोंमोन जोङो बे मोनसे सेन्सासाव जों नुदों जे 2002 मायथाइयाव प्राय 30 निफ्राय 35,000 जोंनि बर' फरायसाफ्रा बर' बिजोंजों मेट्रिक आनजाद लिरोमोन आरो बै समाव जों जेब्ला सानजेनदोंमोन जों नुदों अल आसामाव बर' बिजोंजों फार्स्ट डिभिजन मोननाया अनलि 66 मोन आरोखि बै समाव 35 मोन नाथाय 2024 मायथाइयाव जों नुबाय मेट्रिकखौ जेराव 35,000 जोंनि बर' बिजोंनिफ्राय मेट्रिक होनाया फैयै 2024 मायथाइयाव 16,000 सामथिं डेट मिन्स 50%आनो जोंनि बर' बिजोङाव खमायबोदों आरोखि नाथाय जोङो नुदों जोंनि जि क्वालिटि जोंनि फरायसाफोरनि जि उथ्रिसारनाय हारा बांदों आरो जोंनि क्वालिटियाबो बांदों जोंनि गुणाबो बांदों आरोखि 2006आव अनलि 66 मोन जों नुदों देग्लाय 2024 मायथाइयाव 3,824 जों फार्स्ट डिभिजन मोननो हादों नाथाय जोंनि बर' बिजोङाव फरायनाय अनजिमाया लासै लासै खम जाबोदों आरोखि नाथाय बर' पपुलेसना खमियाखै बेखौ जों नोजोर होयोबा नुदों माखासे जोंनि गोरों गोरों बर' समाजनि दिथागिरिफोरानो गावनि गथ' गथायखौ बर' बिजोङाव होआलासिनो बिथांमोना गुबुन बिजोङाव फरायहोदों आरो बिनि थाखायनो जोंनि बर' बिजोङाव फरायनायनि हारा खमिबोदों नाथाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो फोथायो बर' हारिखौ जुदि आबुं माहारि महरै जों सिनायथि होनांगौब्ला जोंनि रावा थांना थानांगोन जोंनि बिजोङा थांना थानांगोन गावनि गथ' गथायखौ गुबुन बिजोङाव फरायहोदों बिथांमोनखौ खावलायगोन बर' हारिखौ बर' माहारि हिसाबै आबुं माहारि होनो थाखाय नोंथांमोनाबो फैबाय थानाय समाव गावनि हारिखौ रैखाथि होनो थाखाय बर' बिजोङाव जों फरायनो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा जोङो नोंथांमोनखौ खावलायहरबाय आरो जों नुदों फरायसा गैयिनि थाखायनो बर' बिजोंफ्रा लासै लासै थैलांनो हमदों एलपि स्कुलफ्रा मार्जार जादों एमालगेमेसन जादों जोंनो आसाम सरकारा 2 बोसोर होदों बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादनो बे 2 बोसोरनि गेजेराव जुदि बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोराव जोङो जुदि फरायसानि बिबांखौ बांहोनो हायाब्ला बर' फरायसालिफोरा थैनाया खाथांखा रावबो जों बेखौ होबथानो हानाय नङा आरो बर' हारियाबो लासै लासै बिजों गैयाबा रावाबो जोंहा जोबलांगोन आरो बर' हारियाबो लासै लासै बुहुमनिफ्राय गोमोरलांगोन आरो बेखौ फोथांनोब्ला एकमात्र जोंनाव राहा दङ बर' बिजोंखौ फोथांनांगोन आरो जोंनाव लेखाफोरा अनजिमाया बांनांगोन आरो बेखौ लानानैनो खाग्राबारि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै साइकेल हानजा सुरनाय हाबाफारिखौ बाहागो लादों थेंक इउ नंगौ खाग्राबारि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जि साइकेल हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ जोङो सानसेनि हाबाफारि लानानै दिनै 40 निफ्राय 50 किल'मिटार बेखौ जोङो साइकेल सालायनो नागिरदों
आरो बे साइकेल रेलि सालायनायनि आन्दोआवनो दङ बा साइकेल सालायनायनि आन्दोआवनो दङ जोंहा सोलोंथाइ बिथिं समाज बिथिं आरो एन्टि ससियेल एक्टिभिटिसआव जायफोरा जोंनि लाइमोनफ्रानो जा जोंनि माने बैसो जानायफ्रानो जा बिथांमोना जि एन्टि ससियेल एक्टिभिटिसआव खामानि मावनायखौ जाहाथे रुट खालामनो हायो माने बन्द खालामनो हायो बेनि थाखाय जोङो बे साइकेल सुरनाय हान्जाखौ लानाय जादों आरो बेहाय मोनसे जोंहा थांखि दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सोलोंथायारि जि जांख्रिखांनाय मावथांखि बेखौ बिथा खालामनानै दिनैनि बे साइकेल रेलि आरो बेखौ उदालगुरि जिल्लायाव दिनै खमैबो माने 6थासो आनसलिकआ बे हाबाफारिखौ लादों आरो एक्जेक्टलि जोंबो खाग्राबारि दख'र एबसु हिसाबै नैबे खाग्राबारि जनता गेजेर फरायसालिनिफ्राय जागायनानै जोङो इथिं जोनोमपुरि नलबारि रानजिंपारा पटला माने गबसा पानिसिलि जानानै खरासाल जानानै ओरै खासेसुबा लोगोसे आट्रिकाटिं फैनानै जोङो सिंग्रिबारि 2 नं सिंग्रिबारि गामियाव बे साइकेल सुरनाय हाबाफारिखौ जों फोजोबनो नागिरदों आरो बे साइकेल सुरनाय हाबाफारियावनो जोङो बेखेवगिरि आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म सार बिथांखौ जोङो मोननानै जोबोरैनो गोजोननाय मोनदों आरो बिथाङा जोंनो बे साइकेल रेलि बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना रायजो राजाजों लोगोसे जोंनो माखासे गोदान मेसेज होनायनि थाखाय बिथांनिसिम जों साबायखर बावो दा एक्जेक्टलि बेबायदि माने रिपर्टआ जोंनियावबो फैबाय थायो जे जौ लोंनाय ड्राग्स जानाय बे थासारिया सानफा एफा दायो बर' समाजाव बे सोलिगासिनो दङ दा बेखौनो जोङो होबथानो थाखाय बेखौनो जोङो बन्द खालामनो थाखाय मोनसे एवारनेस हाबाफारि नैबे साइकेल रेलिया आरो जोङो नैबे साइकेल रेलिजोंनो बे जि ससियेल एक्टिभिटिस एन्टि ससियेल एक्टिभिटिस बा जौ लोंनाय ड्राग्स जानाय बेखौ जोङो माने फोजोबनो हागोनबो होनना बुङाखै खिन्थु जोङो बिनि सोलायनाय बेबो मोनसे हाबाफारि आरो बिनि गेजेरजोंनो जोङो जोंनि गामि गफानि रायजो राजा आरो फरायसुला फरायसुलि सेंग्रा लाइमोनफोरखौ जों एसेबाबो एवारनेस खालामनानै बिथांमोननि लोंनाय जानायफोरखौ जों बन्द खालामनो हागोन होननानै जों आसा खालामदों मिजिंथिदों दिनै खमैबो 350 माने 350 जन मानसिया बे साइकेल सुरनाय हाबाफारियाव बाहागो लादों आरो जोबना माने जोङो गासै गेजेराव 4 मिटिं लानाय जादों बे 4 मिटिंआव जोङो बबेबा जायगायाव 6टा बबेबा जाबाय 8टा बबेबा जायगायाव 9 बेबायदि गामिजों मोनसे जनाव जोङो मोनसे मिटिं लानाय जादों आरो बेयावबो जोङो मोजाङै बे ससियेलि माने एन्टि ससियेल एक्टिभिटिस आरो नैबे साइकेल रेलि हाबाफारिनि सायाव जोङो खेंफोरथि होगोन